राजनीतिकनि खामानिखौ नोंथाङा बै समनिफ्रायनो मावबोखादों बेयावहाय दिनै मा इउपिपिएल मा आबसुनि दैदेनगिरि बेयाव जेबो पार्टी गट थायाखैमोन दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै बा माहारियारि आफादाव थानानै राजखान्थिनि खामानि मावस्लायस्लाय डाइरेक्ट बा थोंजोङै राजखान्थियाव थानानै खामानि मावनाया मोजांसिन होननानै आं सानो खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन मानगोनां दिपेन बर' सार बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर बावहरदों बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आजिरा लानानै राजनीतिकआव थोंजों इउपिपिएल दोलो बा मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय राजनीतिक दोलोआव हाबैबाय बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय पार्सनेलि आङो बरायहरदों नाथाय आं बेखौ बुंगोन दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै बा माहारियारि आफादाव थानानै राजखान्थिनि खामानि मावस्लायस्लाय डाइरेक्ट बा थोंजोङै राजखान्थियाव थानानै खामानि मावनाया मोजांसिन होननानै आं सानो मानो होननानै बुङोब्ला रायजोआ बयबो नुखादों जि दिननिफ्राय मानगोनां दिपेन बर' सार बिथाङा माहारियारि आफादनि बा एबसुनि आफादगिरि जाबोदों बै दिननिफ्रायनो जुरिजेननायनिफ्रायनो बिथाङा राजनीतिकनि खामानिखौ मावबोनायखौ जों नुनो मोनदों जों जाथिनि थाखायनो जा हारिनि थाखायनो जा बा डेभेलपमेन्टनि थाखायनो जा जिखि जाया राजनीतिकजों अहरह लोगो लोगो हदायबो सानफ्रोमबो थानानै खामानि मावनायखौ जों नुनो मोनदों बिनिखायनो आंनिफ्राय आं वेलकाम खालामदों नोंथाङा दिनै बेबायदि गोथार आफादाव थानानै राजनीतिकनि खामानि मावस्लायस्लाय थोंजोङै राजनीतिकआव थानानै खामानि मावनायखौ रायजोआ पसन्द खालामगोन आरो मोजां मोनगोन मानो होननानै बुङोब्ला गोबां दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा इउनिट लेभेलनि दैदेनगिरिफ्रा आरो जोङै आनसलिक लेभेलनि दैदेनगिरिफ्रा गोनो गोथो जानानै दङमोन माब्लासिम बबे समसिम जोङो राजनीतिकनि उन थांफाबाय थागोन बबे सिमसिम जोङो राजनीतिकजों दैदेन जाबाय थागोन होननानै गोबां आनसलिक लेभेलनि दैदेनगिरिफ्रा सावरायदोंमोन रायजो राजाफ्रा सानदोंमोन खारन माहारियारि आफादनि गिदिर लिडार जानानै दिनै जों जुदि राजनीतिकआव बै आनसलिकआव थानाय इउनिटआव थानाय डिस्ट्रिक्टआव थानाय बिबानगिरिफोरखौ जों जुदि बेबायदि परिचालना खालामबाय थायोबा राजनीतिकजों जोंहा रायजोनि साननाय नोजोरा गाज्रि जायो बिनिखायनो आङो फिन आरोबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय मानगोनां दिपेन बर' सारखौ आं वेलकाम खालामदों नोंथाङा गोथार आफादखौ नागारथ'नानै दिनै फैबाय आरो राजनीतिकनि खामानिखौ नोंथाङा बै समनिफ्रायनो मावबोखादों बेयावहाय दिनै मा इउपिपिएल मा आबसुनि दैदेनगिरि बेयाव जेबो पार्टी गट थायाखैमोन नाथाय नोंथाङा दिनै बे हुमलसना खालामजानांगौनिफ्राय नोंथाङा मोनसे स्टेजाव आगान होबाय बेखौ रायजोआ दिनै निस्सय बिबेसना खालामगोन आरो रायजोनि थाखाय राजनीतिकआव थानानै मावलांगोन होननानै आं आसा खालामो नाथाय आरो एबसुखौ बा माहारियारि आफादखौ गाज्रि नोजोरजों फाव फान्दायनानै जेन आरो राजनीतिक फारसे चक्रबिउ खालामनानै जेन गाज्रि लामाजों जेन दैदेना बेखौ आंनिफ्राय अनुरद खालामगोन थेंक इउ